हेल' लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय लोगोफोर। ओमफ्राय नै जों दा बहा थांदों नोंथांमोना नैबे जायगाखौ सोरबा सोरबा सिनायग्राया मिथिखाबाय लोगोफोर। नैबे जायगाया जाहैबाय फाग्ला दैमा आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो नै भिडिअखौ बेखिनियावसो बे ससेयावसो लाफैदों, मानो होनबा बोराया आंखौ खिथायाखै आरोना भुटानाव थांनो होननानै खोन्थायाखै लोगोफोर। बियो माबायाव मा होनो बागानफारायाव फैदों होननानै फैदोंमोन आरो अफिसाव। ओमफ्राय बागानफारायावबो हाबदों दिसुं, अफिसाव हाबदों। ओमफ्राय बिनि उनाव आं सान्दों बागानफारायावल' फैगोन होननानै, ओमफ्राय बियो भुटानाव बिदि लाबोगोन होननानै आंनो खोन्थायाखै आरोना। ओमफ्राय जेलानाखि नैबे फाग्ला दैमायाव CRPफोरा सोङो अब्ला भुटानाव थांनो होननानै खोन्थाबासो अब्लासो मिथिदों आङो ना लोगोफोर। आंनो बोराया खोन्थायाखैमोन आरोना। ओमफ्राय दा भुटानाव थांगोनखाय आङो भिडिअ लाबाय आरोना। आं सानदोंमोन बागानफाराल' फैनायाव आं भिडिअ लाला होनना सानदोंमोन आरोना। ओमफ्राय दायो भुटानाव थांगोन होननायखाय नैबे दैमानिफ्रायनो आङो दायो भिडिअखौ लाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै जोङो भुटाननि खावसेथिंनो ओरैजाय राइट साइडथिंजाय एसे माने साहा बागान दं आरोना। दायो बोराया बेयाव एसे बेरायनो होननानै लाना फैबाय आरोना। सिगांहायबो आं बेयाव फैखांबाय लोगोफोर, बे साहा बागानाव ओमफ्राय फट' लानो मोनाखै आरोना। ओमफ्राय एबार फैफिनबाय आरोना लोगोफोर। नै दायो जोङो हाबबाय लोगोफोर। ओमफ्राय मामिया ससे लामानिफ्रायनो उन्दुबोदों आरोना लोगोफोर। नै हाबनाय टाइमावसो मामिया नुवासै आरोना। ओमफ्राय सिङाव गारि सोनो मोनोमोन आरोना, जोङो सोआसै, ओइ लामायावनो गारबोबाय आरोना। ओमफ्राय जोंनि सिगाङावबो फेमिलि बुरजा दं आरोना लोगोफोर, बेरायनो फैनायमोन बिसोरबो। दायो नायलांबाय थादो लोगोफोर। जों दायो साहा बागानाव हाबग्रोनोसै, बिनि उनाव डाइरेक्ट भुटानाव थांसै आरोना लोगोफोर। बोराया आंनो खोन्थायाखै आरोना। ओमफ्राय आङो नै जानला मानलासो गेजेर खन्द'आव भिडिअ लाफैलाबायबाय आरोना नै लोगोफोर। भिडिअखौनो लानोसै होननानै आं सानदों बागानफारासिमल' फैगोन होननायखाय आं भिडिअ लाला होनदोंमोन आरोना। आसुरित, बोराया खोन्थायाखै। ओमफ्राय आंहा जानला मानला फैफालाबायबाय, खाथियावल' फैगोन होननायखाय लोगोफोर। नै फोथाबो थुबावाखै लोगोफोर, नायलाय। स' दायो नायलांबाय थादो लोगोफोर, मा देखायलांनो हायो नोंथांमोननो एसे सेयार खालामसै आरोना लोगोफोर। दायो नायलांबाय थादो लोगोफोर। गान्दलाबो दंसोयो नै, गान्दला। बिसिबां लामा थांसै, बै सायाव थायजागौमोन नों नायदों। दासो उरु फुथारदों बाव सारिमोन नै थ'नो। जों माने गेजेराव सान्दुंनि बोथोरा खोमसि। जों थांलाहाय, जों गेजेराव दे फट' खेबदो नोंजों खेब। बारा गेजेराव थांलाहाय, आं गियो थ'। थांसै थांसै बारा थाजाया। नै गोरलै गोरलैथार, दासो खानाय नालाय खिलिगासिनो दङ। गोरलै गोरलैनो साहा बिलाइबो खागासिनो दङ। थास'खौबो खाना लांजागौमोन खोमाहाय, नै बोथिसे मोनजालायगौमोन। लामायानो फिसाथार, नै लामायानो गोरलै। सान्दुंआसो, आयौ दख'ना साद्रियासो हायथाबोलाबायबाय माबा। गान्दलाखौ दिनै सोरनो फैबाय? गरम जोब्बाय। ओमफ्राय लोगोफोरजों दायो भुटानाव हाबलांनो नागिरबाय लोगोफोरजों। बारा गोबाव थायासै साहा बागानाव, मानो होनबा सान्दुं गोसाथार। बेनिफ्राय मायाबो उन्दुदोंना लोगोफोर, आरो एसे फट' थिखोबाय फैबायबो आरोना लोगोफोर। सिङाव हाबासै, गरमथार नालाय एसेल' मोखाङावनो फट' थिखोनानै फैबाय आरोना। जों दायो सिङाव हाबनोसै लोगोफोर, नायलांबाय थादोलाय मा मा देखायलांनो हायो। जों दायो थांग्रोनोसै लोगोफोर। ओमफ्राय आङो गेटखौ देखायनाय जानाय नंला आरोना, आं डाइरेक्ट मोनहैनाय देखायखासिगोन लोगोफोर। मोसौआ हनै, मोसौ फैदों। मोसौ फैदों नै मामि, म'आव फैदों। माबायदि जाखोबा गोबावथार जाबाय थाङिया। ओरैलाय मानो नांगौ होनदों? इखिसो लामाया सिगां। ओमफ्राय दालाय बिथिंसो, बैजों अबेबा गिदिंग्रा लामा दं खोमा। मायाव? बेजों थांनानै, ओमफ्राय बेजोंनो थांजागोन। दखानाथ' इसिना मेन हटेल सटेला नैयावसो। बे हाजोसायालागि थांनो हायो, सिगां जों हाजोसायालागि थांनानै गोजौथाराव थांनो हाया, बास नांगौ गोजौथाराव। ससे थांनो हनै हनै, आयु दादामना हनै हाजोआ मोजां थारदों नै। मोनसे मोजां हटेल दङ।
नुवाखै इदिखो बिदिनो जिं केरिया साइड केरिया हाबनांगो जेनेबा फिलिमफोरनियाबो नामलानियासो इदि खुला जागा गैया नालाय नामलानिया बेबायदि बे बाजार माबा टाउन जाजोब्बाय जों मोखांनिफ्राव हटेल गारिखौ दैफोराव दोननो हागोन आरो बेयाव दोननो हागोन गारि दोनग्रासो बिसोरो माथो टेक्सियावनो दोनो टेक्सिल' दोननो हागोन नामा दायो जोङो बिसिनि बाजाराव थांसै आरो ना आं नुफेराखै लोगोफोर दायो मैगं बाजाराव हाबनोसै जोङो बान्दा कफिबो मोनलायबावो गोलैलाबायबा लाइ दङ दिंखियाबो रानबाय रानबायथ' गुन्द्रु नै बानलु मेवा खोमायो मेवाइ औवा मेवाइ सयाबिन बिदिसो फानो नै मुलाया नैबेना मोजांमोन लाइया एसे गोथां हो नैबे मुलायालाय ओइ मुलाया अ गोदैबा नङाबा इयो मैखुन नामा इयो मैखुन जि मेरला खानो बानायनायसोना बेयो बुन्दिया जोगोनार माबायदि फानो मा जोगोनाराना आलदाथार ओरै बानलु आलुआबा ओरै बानलु थुबसाया इनै फिसा फिसाया फोदो ओरैनो मान बोख्लायदों जिनो बिथिं मालाय ग्राम थाइजौ गेलेनो मोना दे हाबग्रो नों मोजां जादों फिदिंलांबाय थानोसैलां बेखौ फैनायनि फैनाय Baba, Hä? Mana? Oh, bisa di sini ya? Jangan. थांसै जा एबाराव जाखांबाय बबेनिया थायो बुंनाय बिसोरो Ini gua. Guys, kerja bunuh aja. Iya. Ini kalau kau kasih ke sana, ada macam macam. Ibu kita ni. Ini kali sih. Ini kasihnya kali. Ini kasihnya kau. Ini buat kawan yang kerja dulu. थांसै जा नै दहायना मैगं बाजारा नायबावनोमोन मैगं बाजारानो हो नों सालायनोसै गारि सालायनोसै नोङो